তোমাদের জন্য হাজার হাজার স্বাগতম বাগরা লং লিভ YTF লং লিভ Hai mantap kerja ini Saudi Ali Salman hanya yung bilang di Sutirpura Hai mantap kerja ILS ni আচ্ছা তাকু থাংনাই বার তো নং প্রথম তিপ্রামতা খাইমানে নুজা কচা মাজি নন जों বিজেপি থামনুকা তিনি হাইনো হাই তে বসা তমান বসং তিপ্রামতা কিফিল ফাইকা आंगे थांनाया बीजेपी माबा सामने कारनखा कोनो मुंसा निबागैया बरबे आं किसिसा बरसिनि साकावो फिल्मलका ओ फिल्म माने कौनो आं किसिसा बुइनि कबे थांबे बाजामसे हाइफा आं आनि पारानि जे कायसा कायनि बाजानाय रना जों सालायनो थांजा समाय तांकिते जों तांबैनो थांलायका जों उयाकला देखायं फाब्ला जों बुथके जों बीजेपी एरिया जों तिप्रामु थागर लायहैयो जों कब जालायो थांलाजा हाइफा जों किसिसा जोंनि जे बरावबाय साजोबनानै बिसोरखौ जों फिल्मजों मानि फानांगौना जोंनि डिमान्ड मोसाबाय जों बरावबाय साजोबो इंदो मिथिनायनि गिजा थां गावखोनानै हाइफा आंनि बोखागौ अनेक के दंथ'यो आं हाइबाय मुंसाबो गावसाबोया बरावबाय आं दावो हायनो हाय बेबायसा नानै थाङो आं बाजा फैगा दायानि लगे जे थांनाय बाजन आरोबो बराव जतन फैनाय बरावबायके जों सिमाय तांफैनाय जायसै बरावबाय बीजेपी के थाङो निनबो मंखलाय आंनि बुंखा प्रस्ताव